Anu saha bagan fैबाय बेरायफैबाय नै लामाखौ मोनाखै दाबो साहा बागान जोब नै उदाया मोजां जा मोजांलै जिरायनानै थानो आयौ बैजों गिदिंनानै थांसै ओमफ्राय दा बादियाव बारा मोजां जाया आरो थांसिनदा उदालगुरिसिम बाव दसे थाथ'बाय नै सुन्दरिया माबा आरो खादों थांसिनसै सिं गिदिंना फैबाय जोङो नै सुन्दरिया माबा नांगौनो मोनोमोनथ' खादों आरो लोगोफोर नैबे दालाङाव फैलायबाय उदालगुरि थांग्रा नैबावहाय दसे थाथ'बाय आरोना दालाङाव बिराद मोजांनि दालाङा बिराद गोजौ आरोना बारनो मानो नंदों आङो नै ओरै बैरबखन्द'आ ओरै थांथारनांगौ ना मा होनो बैरबखन्द'आ ओमफ्राय सुन्दरिया आंखौहाय मोसानो रिल्स लानो नागिरदों आरोना सुन्दरिया खेबसिगोन ओमफ्राय ओरै थांसिगोन आरोना जोङो बैयाव मान्दाब ना माबा दङ बेखौ नायलांनि र' सुन्दरिया मोसानो नागिरदों आंखौहाय आंथ' सुन्दरिया नै लाजिदों गारिजों फैबाय जोङो ओमफ्राय आरो थांसिनसै आरोना दालाङा नै सिगाङाव फैबा एसे मोजांमोन दा बारा मोजां नंला आरोना दालाङा बिराद मोजांथार बालाबारिया आंनि थाखाय आयौ बरियालै बरिया मोजां दालाङा जोङो दसे थानानै थांसै ओमफ्राय नै सुन्दरियाबो ओमफ्राय ओरै थांसिनसै आरोना दाखालि समावसो जोङो मोननैसो बारदोंमोन माने Tinitigan ko, nilapitan ko hanggang sa may diwata na pagdinig ko nalasing